आरो जों खनसे भिडिअ फैफिनबावबाय दिनै सावरायगोन नेपालाव थानायनि खोथा थ' नोंथाङाथ' दिनै गुबुन बर'लेण्डनि हादोरनि खोथाखौ सावरायलाया जोङो अनलि नेपालनि खोथाल' नेपालावथ' नों गोबां बोसोर थादों खमसे खम 10 इयार्ससो जादोंदां 10 नङाबा 7 इयार्ससो जादोंदां बिदि जाय हक जिखिनि दङ जाखिनि नेपालनि थानानै एक्सपिरियेन्स मोनबोनाय बेखौनो एसे फोरमायना होदो आं थानो मोनाखै नेपालाव नेपालाव 2010आव बेनि सिगां भुटानमोनथ' भुटानाव जेब्ला नैबेयाव बिराद गाज्रि मोनसे परिबेसमोन आदसा नोङो बेस खालामनो थाखाय स्पेसियेलि आङो एपइन्टेड खालामजादोंमोन जे बेयाव थानो हालाबा नेपाल भुटानखौहायबो नोङो फरेन बेस एसे ट्राम कार्ड आदसा केम्प बायदि हिसाबै दैथायहरजानाय हिसाबै आङो बै गुबुन नेपालिफोरनि संगठन दं आरोना आदसा आदसा खोन्थायाबाबो जागोन बिसोरजों आं दंहैयोमोन आरो रायज्लायहैनायनि उनाव जोङो सेल्टारखौ मोनदों सेल्टारखौ मोननायनि उनाव बिदिनो जाखिनि खामानिफोर दङ जेरावहाय नोंहा बेयाव थानानै खामानि मावनो हायै खामानिफोरखौ बैयाव मोजां सिन्था खालामनानैहाय नोङो थानो हायो आंजों दंमोन 10-12 जनसो दंमोन आदसा सोरबाया दा एक्सपायार जानानै थाबाय रुंसारि जानानै थांबाय 2012आव जेब्ला आरो जोंनिफ्राय फेक्सन जाबावो आलादायै बे समाव माने सोरबाया थैदों सोरबा मादों आरो माबानि सावरायग्राथ' नङामोन बै समाव आइ.के. संबिजित बिथां नेपालाव आङो 2010निफ्रायनो थांदों 2010निफ्राय लास्ट 2014 जाहांसिम थादों 4 बोसोरसो जादों 4 बोसोरसो ना बेनि सिगां भुटानाव 2 बोसोर भुटाननिख्रुइ ओरैनो थानाय हिसाबै नेपाला साबसिनमोन ना भुटाना मोजांसिनमोन नेपाला इन्डिपेन्डेन्ट बेवहाय नोंहा माने उइदाउट एनि भिजा आरो जोंहाथ' गोबां एरियाफ्रावहाय जोंनिनो गोदोनि थाबोनाय बर'फोरबो दङ जायखौ मेचे होननानै बुङो बिदा जानायबो दङ दिनैसिमबो दङ माने बर' गामिफोरबो दङथ' बर' गामियाव थादों बेयावनो दाब्रै दाबा जायगायाव थानाय जादों बेवहाय जोंहा गोबां माने सेल्टार होननानै बुङोबाथ' जायगा बेखौ जों मोनदों बिथां बै गुबुन संगठननि थ्रुयैबो बिथांमोननि आन्दारावनो दङमोन ओमफ्राय प्लास बर' गामिफ्राव जों खालामबाय माखासे जायगाफोरखौ दासिमबो दङ सम सम लिंहरो परिबेसफ्रा मोजां जाब्ला थांनाय जागोनदां थाङोनदां नोंबो सम सम मालाबा आङो फ्राय 2015-16नि उनावहाय थांनाय जायाखै 5 बोसोरबासो जाबाय आरो खामानिफ्रा बोरै थाबायना ओंखायनो थांनायबो जायासै ओमफ्राय आरो ओरैहाय बर'फोर रायलायनाया जोंनि बायदि रायलायो ना बर'आ माने अरिजिनेलि जोंना गोदोहाय जेब्ला माने बेयाव फैजेनदों जोंनि आसामाव हाबफैनायनि सिगां सोरबाया बेंगल जानानै फैदों सोरबाया तिबेट जानानै फैदों सोरबाया म्यानमार बार्मानिफ्राय जानानै फैदोंथ' दा जोङो बेंगलारिफोरनोना खोसामबाय माखौथो जाखो नोंसोरलाय होननानै बुंनायफ्रा बेबायदि बुङोरा जायखौ बुङो बोरदोन कफि थफा होननानै बुंलायो कफिफोरखौ माथो खोसामनायसै ओरैखौ आरिनायसै होनना बुङो बेंगलजों माबाजों नेपालनि बर'फोरनि रायलायनायफ्रा फ्राय माने बोराय बुरैफ्रा थिगखौनो रायलायो ओमफ्राय फ्राय बे दानि यां जेनेरेसनफ्राव फ्रायानो नेपालि रायलायो आरो बर' एसे एनै रोंगौ खिन्थु बोराय बुरै बिमा बिफा बिबौफ्रा बिबैफ्रा माने फ्राय दाबो बर'खौनो रायलायो आरो गाननायाबो मेख्ला थाङा मा थाङाखौ गानो ओमफ्राय ओरैनो अकेजिनेलि माबा मोनसे फोरबोफ्रा जेरैहाय जोंना बैसागुनो मानो बेफ्रावहाय बर' दख'नाखौ गानो बे आरो आफादाव थानाय समावनो गोबां हादोरावबोथ' एसे फिसा ओरैनो खाथि खाला
गुबुन हादोरावबोथ' बेरायनो मोनखादोंदां थांखादोंबो एसे थायो थांदों आप टु चाइना आदसा चाइना बे भुटान नेपाल चाइनायालाय बे नांजाबखानाय ना आरो जेब्ला जों ट्रेनिं लानानै फैयो होमबानोथ' जों बै भुटाननि जोबथाहैनाय बर्डारजों चाइना बर्डारजों फैदों थांबाय आङो माने गेट मोनथाम थायोथ' फार्स्ट गेट सेकेन्ड गेट थार्ड गेटनिफ्राय हाबहोआ चाइनायाव आदसा आं बेजोंथ' थांनोबो मोनाखै आङो बेजों आरो नेपालाव आं बारा गोबावबो थानाय जायाखै मास मोनथाम मोनब्रैसोल'ना थानाय जाहैदोंदां ना नोंखौ बारा लोगो मोनहैयाखै नोङो 2012 फैदोंमोन ना 2011 2011 जेब्ला आं बांलादेश थांफिनो 2011 आं बांलादेश थांफिनदोंमोनथ' बेयाव थांफिननायनि उनाव नों जेब्ला आंजों फैफायो 2011 मोन ना सानैजों ज' 2011नि उनाव नों 2012 सिम थादोंलै नोङो 2012 सिम थादों 7 माससो जादों खोमा थ' लोगोफोर दिनैहाय जों गुबुन हादराव थानाय ओरैनो एसे मा खालामो टाइम पासनि थाखाय एसे गोसोखांलायनानै सोरबाफोर माने बिदिखौ नायनोबो गोसो जायो नालाय बेखायनो नायनो बाग्राबो थायो नायनो लुबैग्राबो थायो खिन्थु बांसिन नायग्रायानो दङ जोंखौथ' सोरबाया बिराद खस्थ' मोनबोबाय होननानै बुंग्राबो थायोथ' सोरबाया खोनासंनोबो लुबैयो बेखायनो ओरैनो मा खालामनो होननानै गोजौआवनो दं न'नि गोजौआव टेरेस गोजौआवहाय दं एसे बार जानोसै होननानै दंबाय थायोमोन आरोखि थ' जों दोनथ'नायसै जै बर' हारिनि थेंक इउ भेरि माच एभ्रिवान